लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बरायहरग्रोबाय बेजों लोगोसे आं नोंथांमोनजों दिनै दसे सम रायलायनो नागिरदों बेनो जाहैबाय माने जोंहा दिनै दैजिं फेस्टिवला जागासिनो दङ दाख्लैयो 27 डिसेम्बर अपेनिं टाइम खालि बलिउड स्टेज मोनसे एक्सट्रायै बानायनाय दङ जोंहा दैजिं फेस्टिवलाव जेब्ला जोङो बलिउडनि सिंगारफोर फैया अब्ला बेखौ क्लोज खालामनानै दोनो मोनसे ओरैनो आलादा बानायबावखादों ओरैनो लकेल स्टेज होनना बुंदो आरो बिदि बानायना दोनदों नाथाय बलिउड सिंगार फैयोबा जोंहा बिराद गिदिर बानायो ओरै साइडआव बानायना दोनखादों दा स' बेखायनो मा दिनै 4 जानुवारि बे 4 जानुवारियाव जोंहा फैगोन जाहैबाय मिका सिं लोगोसे नीति महन बे नीति महन फैनायाव दिनै बलिउड बे स्टेजखौ आरो ओपन खालामफिनगोनलाय दिनै माने बहुत मोजां प्रग्राम जागोन दैजिं फेस्टिवलाव बेखायनो नोंथांमोना जुदि दैजिं फेस्टिवल फैनो गोसोब्ला दिनैनो फै आरोना आंनि साबस्क्राइबार बिथांमोनखौ आंनो फोरमायहरदों दिनै नीति महनजों लोगोसे मिका सिं फैगोन बिथांमोना नोंसोरो माने गैयाबाबो 6टायाव सफैनाय खालाम आरो दैजिं फेस्टिवलाव आरो नोंथांमोना आंखौ लोगो हमनोबा आंनो कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोननो आं सेपारेटलि नोंथांमोननि इमेलाव आङो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरगोन ओमफ्राय लोगो हमनो हागोन आरो इमेलाव खालामहर आं बबे जायगायाव लोगो हमगोन बेखौ खोन्थागोन आरो नोंथांमोना जुदि आंखौ लोगो हमनो गोसोबा ज' इन्टारेस्ट खालामनानै भिडिअ खालामनानै डान्स खालामनो गोसोब्ला आं डिसक्रिपसनाव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन कल खालामनानै लोगो हमनानै इन्टारेस्ट माने बयबो ज' जागोन आरो एक्चुअलि आं दासो सिखारदों दै मोखां सुखांबाय ओमफ्राय ब्रेकफास्टबो जायाखै नोंथांमोना बेखिनिखौ आं फोरमायहरनो सानदों दाहाय ज' इन्जय खालामनो भिडिअ खालामसै ज'नो नोंथांमोना आंखौ लोगो हमनोबा डिसक्रिपसनाव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नायदो ओमफ्राय आंनाव कल खालामनानै लोगो हमदो आरो दा दैजिं फेस्टिवलाव लोगो मोनगोन ज' इन्जय खालामसै मिका सिंनि मिलौदो देंखोजों बिथांनि हिप हप संफोरजों आरो नीति महननि होस्राव खननायजों दिनै दैजिंखौ गोमसार होनि लोगोफोर नोंथांमोना आंखौ लोगो हमनो हागोन बेखिनियानो जै बर' हारिनि जै दैजिंनि फैदो बयबो